Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनै जि खस्थ' मोनबाय आङो एसे लेट जानानै सिखारनानै मबाइल नायबाय थानानै फुङावनो सान्दुङा ओरैबायदि गोरसायाव जि थोरसि खुरै जा बुरजा सुनांबाय आङो सान्दुं गोरसाजों मानसिया ओरैनोबाबो एसे सोमजोज्रोखा नालाय आङो बांसिन गोसोम जाबाय नै दाउखा बायदि। ओमफ्राय जियानो जा लेट जाना सिखारबाबो जि जाना सिखारबाबो मावनांगौखौथ' मावखानांगोन नङा होमबा लोगोफोर। दा मावस्रांजोब्बाय थोरसि खुरै सान्दुङा ओरैबायदि गोरसा जायो नै बेयाव नै दाबा एकदम सान्दुङानो गैला आरोना दानि थोरसि सुनाय टाइमाव ओरैबायदि सान्दुं गोसामोन आयौ दा बुंसै एकदम खामथाबजोबखादों आंखौ। ओमफ्राय दा मावस्रांजोब्बाय आरोना खामानिफोरखौ ओमफ्राय दा मा ओंख्रि संनो जालायबाय आङो भाबिनानै मोनाखै आं दिनै मा ओंख्रि संना जाहोगोन आं मा संना जाहोनांगोन आं दिनै आइदि आखायाबो बारा गोबाव लाबा सायोहाय र' आं स्टेनाव दोनग्रोनि दे लोगोफोर। आयै माबा जारलासोहाय आया माथो बोखोनो हाला इखोलाय मा जानानै थाखो मैयायो बोखोबाबो जाला माथो गायदे देसो जाना रायलायनांगौ माथो आंलाय बेहाय र'हाय खालामग्रोथारनोसै आं मासे गोलोमो आं आयौ। ओमफ्राय बे मेख्लाया एकदम पिंक कालारसो आरोना मोगथाङाव नै दा ओमफ्राय सेलफियाव मानो इदि नुयोथाय नायनाय फुरगेवगेवनो ओमफ्राय गस्लाखौबो बोरैबा कालारनि नुथारदों आरोना बादामालिनो मानो इदि नुयो सेलफि केमेरायाव केमेरा हमना होबाय थाग्राबो गैया नालाय हारसिंनो सेलफि केमेरा लानानै माबानांगौ जायो आरोना थिखांनांगौ जायो। ओमफ्राय नैखौ नोंथांमोनाथ' सोंखागोन ना मा होननानै आंनि सनानि माला वाव गोदान दाखालिसो लाबोदों आरोना जि गेदेर देरखानि समायगोन ना आंजों नोंथांमोननो देखायनो होननानै बावदों आं मैयाबो खिथिनो मोनासै आरोना दाखालिनो लाबोदों माने सनानि नङा आरोना ओरैनोसो होनदों आङो ओरैनो माने मोजां नुनायखाय लाबोदोंनो आरोना आंनो ओमफ्राय एसे गेदेर आरोना बुस्थुआ ओमफ्राय आं बारा गेदेरफोरखौ गाननो बोरैबा मोनो आरोना एसे फिसाबा मोजांसिन जागौमोन ओमफ्राय जियानो जा माने आंनि थाखाय लाबोदों आरोना अननानै थेंक इउ न'नि मानसिबाबो थेंक इउ होनांगोन ना लोगोफोर। गाननाय नायनोसै आं दे बोरैबा गेदेर देर मोनथारदां लेनदायदायनो एसे फिसा जानायमोनबा इनिसाय एसे फिसा जानायबा साबसिन नुगौमोन आरोना जेबो नङा अननानै लाबोनाय नालाय थाथोंसै आरोना मालाबा गानसिगोन आं। दाना नोंथांमोनहा नायलांबाय थादो ब्लगखौ आं मा दं मा गैया एसे नायहैनोसै। ओमफ्राय नै थालिर आखासे दङ आलु दङ टमेट' दरनै दरथामसो दङ माखौ संगोन आं आयै माथाफ्रासो गुदुं जालाजोब्बाय आं मा संगोन मा मागोन जानानै। इसिंखौबो मैया बाबाया संनानै जि लेथ्रा बानायदोंमोन सुलाफोरखौबो दासो साफा खालामजोबनो मोनबाय आं ओमफ्राय नै हरनि ओंखामबो दङ सेवखोना माखोथाय आरो बेयावलाय माथोबाव दिनै हराव आङो बुद एवना जादोंमोन आयै ओंखामानो नै इयावबो दङ माथो सानजौफुनि ओंखाम सङाबाबो जागोन जोंहालाय। मानसिफोर खोनादोंना खोनायाखै माथो जोंहा सानजौफुनि ओंखाम सङाबाबो जागोन नै कुकारावबो माबायावबो नै जारलाहाय। ओमफ्राय दा बाबाया इदि गोजां गुजुंफोरखौ जानो नागिरा ओंखामखौ गुदुं संनांगोन आरो बाबानो सानै आङो ओंख्रिखौ नागिरना मोनाबाथाय नै दालिखौनो संना दोननोसै होननानै सानो आरोना आङो दा आङो दालिखौनो संना दोननोसै साननानै मोनाबाथाय माने दालिखौसो नुहुरग्रोखायो आरोना।
जाखो नायनायावनो फुङा खुलांजोब्बायनो खोमोरबाय आं अरखो दालिखौ जानना होग्रोनोसै लोगोफोर बिराद खायसो जोंहानि दाउफोरा खावसे हमनानै फाननोलां होनबाबो खोमा लाया ओंखाम जानायावबो डिस्टार्ब संनायावबो डिस्टार्ब माबा मोनसे खालामनायावबो डिस्टार्ब खिदलाजोबो ओमफ्राय जेराव मेराव लेथ्रानो खामसालिफोराथ' नायथाव जाखाया मानसि सासे फैबाथाय नै लिरबाय नै लोगो प्रेट खिबाय जि लेथ्रा गोजाखा दाउफोरा मोनबाय थाथोंसै बारा लावबाबो दाय जागोन दानो दालिखौबो ओमफ्राय गथाबाथाय आङो जानो सुखुवा दालिखौ आं एसे पायनाखौसो मोजां मोनो दालिखौ ओमफ्राय जोंहानि न'नि मानसिफोरा बिदि दै स्रां-स्रांखौ मोजां मोना मोखां नुलायनाय ओंख्रि संदो होनगोन दानो उपाय गैया आंहा ओमफ्राय गेजेराव साला न'आवसो गोलैजोब्बाय बाल्थिङाव गारनाया सेस नायनाय बाल्थिङाव गारनाया माबा न'आवसो गोलैजोब्बाय सेसलै मोजां मबाइल जाला इयो मोजां मबाइल जाला नै गावस्राजोब्बाय गावब्रेजोब्बाय मा सेस गावस्राजोब्बाय नै मबाइला आं ओइ हायाव दै गोलैनायखौ एसे केमेरा खालामनायावनो थल थब गोलैदो नै इनिफ्राय मा मबाइल जाबावगोन इयो होखासिगोन आंखौ रतना सेस इ सिंनियासो थांखो ना सानियासो थांखो डिसप्ले ना मा प्ले मा होनो सेस आरो मोजां जानायाव गैला इयो होजाखाबायलै हौवाजो बायफेरा गोलैबाबो माने बायफेरामोन आंनिया सेस दिनै बिराद माबा मा होनो दिनै बिराद जानाङि जाबाय आंजों दानि थोरसि सुनायावबो मा होनो कासनि गिलासा इयो थल्ल' गोलैनानै सेस बायस्राजोबदों आरोना बाबाखौ खोनाजानो गिनानै लासै खननानै ओमफ्राय गारहैबाय आरोना आङो औवा सिङाव मा जादोंथाय दिनै मबाइलबो गोलैबाय कासनि गिलासाबो गोलैनानै बायबाय एसे गेदेर एसे मोजांमोन बायफेरानो आंजों इदि थोरसि सुबाबो दिनै मा जाखोथाय मिथिला आङो आरो मबाइलाबो नै सेस हौवाया नुबाथाय गैखाला आङो नोंजो मा टिस्टियो मा बुस्थुआ टिस्टियो नोंजो एख' गैया नोङा होनलायगोन आंहा एकदमबारे रतना नुबाथाय रायजायोना बुजायो बियो उननि खोथासैहाय नै लाल साहखौनो लोंनानै लानोसै आं बुद एसे दंमोन बुदखौ माने दिनै हरावनो एवखानाय आरोना ओमफ्राय दा एसे गुदुं खालामफिनबाय आङो लाल साह कापसे फुदुंना लाबाय है बोरैबा असाइस नुमारथारबायलै मबाइलखौ गावब्रेजोबनानै नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै आयै बोरैबा अन्थावथाव मोनलायथारबाय आं मबाइलखौ आंनि मबाइला इदि गावब्रेफेराखैमोन आङो दाबा माला फाहामना होगोन खोन्थानोथ' हानाय नंथ'ला आङो दा सियानो जा साहखौ लोंग्रोनोसै आं गुंग्राय सुरुबखोबाय थानो बाथारबाय आं एकदम गारामा सागासिनो ओमफ्राय गोलोमजोब्बाय आं नायलाय दालि सुना लायनायल'आवनो काबुलि बुद ना मा होनो
Kalau kan tim bang mau beli tak? Apa kau buat bang ni beli mobile lah, ha? Ini gue lihat ni rekod dia. 3 besar gaham jabai. Dia kongsi mobile lang na. 3 besar jabai. Siapa biji गावफेरनाय माबाफेरनाय गैया आरोना दिनै मा जाखोथाय आंहासो माबाफोर गोरोन्थि जाबाय नामा ओंखायनो गोलैलाबायनानै गावलाबायथारबाय गिलासाबो गंसे मानि थांबाय सेस ओरैनो खामब्रबबाय सालाया दा ओंख्रि ओंखाम गोथाव मोनजानाय नंला आङो दालिया गोदौगासिनो नै गोदौबाय था बिखुं मानि सिजोबबाय ओंखाम जाखांबाय आरोना आङो एकदम दै गुदुं गुदुं दै लोंनानै एकदमबारे हासुदैफोराबो गोमो जाजोब्बाय आरोना एकदम खस्थ' मोनथारबाय आङो बोरैबा गारामाया बारानिफ्राय बारा जागासिनो आरोना ओमफ्राय आं ब्लगखौ दोनथ'नांसिगोन आरोना बेखिनियावनो दोनथ'यैनि सिगां आङो मैयानि भिडिअ'आव मोननैसो कमेन्ट फैदों नालाय ओमफ्राय एसे बुंना होनो गोसो जानायखाय बुंनोसै आङो माने होनदों आरोना सोरबा सोरबा सासे सानै नोंखौ बुरिसिन नुनाय जाबाय गुमैखौथ' दाबो सेंग्रायैनो नुयो ओमफ्राय नोंखौ बुरिसिननाय नुग्रा जाबाय बिदि होननानै होनदों आरोना सोरबा सोरबा ओमफ्राय हिन्जाव मानसिखौथ' नुखागोन ना बिदिनो जेनेबा समजों लोगोसे मानसियाथ' रावबो एखे थाबाय थानो हाया नालाय एखे थाबाय थानो हानायबाथ' खोथायानो गैयामोन आरोना दा समजों लोगोसे महराबो सोलायलाङो देहायाबो रबलाङो आरोना ओमफ्राय दानो बुरिथ'वाखैथ' बुरि होननाङाब्रा दानो बेसे जायगा गिदिंनो गोनां दङ बेसे नायनो गोनां दङ दुनियायाव नोंबो गलापिया बेसे सिमां दङ ओमफ्राय दानो बुरि बुरि होनबालाय आंहा एनार्जियासो एकदम ल' जाथारगोन माथो ओमफ्राय हौवा मानसिफोरखौ इदिनो नुयो खोमाहाय मिथिला आरोना ना मासो आंनि हाजबेन्डनि 2 बोसोर उन्दै आङो ओमफ्राय मिथिला आरो मानोबा इदि नुयो दाबा आंखौ बुरिनाय नुयो मानोबा हाजबेन्डखौबा मानो उन्दै नुयो मिथिला आरोना आङो ओमफ्राय हसायैनो नुमारो नामा खोन्थाहरलाय कमेन्ट खालामनानै सोर सोर नायगासिनो दङ बयबो बुरि नुमारग्रा जाबाय नामा थै बोरैबा मोनखांलाय लांगोनलै आं इदि होनबाथाय भिडिअ लाबोनो लाजियो आं इदि होनबा खोन्थाहरदे कमेन्टआव बुरि नुमारग्रा जाबाय नामा ओमफ्राय दोनथ'नोसै आं दे सनाफोर बोरैबा मोनगासिनो दङ दसे आराम दलर थानोसै आं मबाइलबो नायला जेबो नायला स' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय